हेलो लोगोफोर बरायबाय आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै आङो नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ आङो लाबोनो हास्थायबाय। दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा दायो जोंनि आसामाव अखा हाबाय थानायनि आङो माखासे भिडिअ लाबोगोन। जोंहा बे अखा हाबाय थानायनि गेजेरजों जोंहा आसामाव बिदिनो दाब दाब जायगाफ्राव गोबां खहा जालांबाय। अखाजों लोगोसे बिदिनो गोबां दैबाना जाबाय आरो सोरबा स्कुलनि गथ'फ्राबो बिदि दै बारसोमनानै थांनो गोनां जादों आरो बिदिनो सोरनिबा बारि बागान, सोरनिबा न' बां, सोरनिबा दुब्लि हा बिदिनो दैया गोबां खुरखालांबाय। आङो बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो आसा खालामदों नोंथांमोन बयखौबो। अब्ला आङो दिन्थिलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मानोना दिनै बोथोरा सोरनिबा थाखाय मोजां आरो सोरनिबा थाखाय गाज्रि। मानो होनना बुङोब्ला जोंहा अखाखौबो जोंनो नांगौ, गोबांनो अखा नांगौ। मानो होनना बुङोब्ला जोंहा गोबां आबादारिफोर दङ जोंनि गेजेराव जायनोखि दिनै अखा गैयाब्ला माइ गायनो हायि बेफोरबायदि जायगाफोरबो दङ। नाथाय दिनै बे अखा हानायनि गेजेरजों गोबाङा माइखौ गायना लानो हादों, आङो बेखौ मिथियो। आरो सोरनिबा थाखाय बे बोथोरा खहा खालामदों आरो सोरनिबा थाखाय मोजां खालामदों। बेनिखायनो बेफोर गासिबो इसोरनि आखायावसो, नाथाय जोङो मानसिसो, जों सानोल'सो नाथाय जोङो मावफुंनो हाया। जोङो अखाखौबो जोङो बादा खालामनो हाया। अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ।